हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदानै फैनो गोनां मोनसे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' आं बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै मैया मोनसे भिडिअ लाबोखादोंमोन लोगोफोर। नाथाय लोगोफोर मैयानि सिगांनि आपडेट भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन नङा होमबा लोगोफोर, जों बे मिउजिक भिडिअखौ अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशनाव नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि सिख्ला आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन इउट्यूब चेनेलावहाय नुनो मोननाय नङा लोगोफोर, नाथाय बिथांनिनो गोदान मोनसे चेनेलावहाय नुनो मोनगोन। स' बिथांनि बे गोदान चेनेला मा, स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि रोजाबनायाव फैनो गोनां बावखुंग्रि सिख्ला आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा अनसु प्रडाक्शन प्रेजेन्ट इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो बावखुंग्रि सिख्ला आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दायो बावखुंग्रि सिख्ला आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर थांनाय बोसोराव रिलिज जालांनाय बावखुंग्रि हाजो सेरनि मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय बिथांमोनखौनो जों बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' बिथांमोनानो जाहैबाय लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे फुजि बसुमतारी बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौ खालामदों लिसान रामसियारि बिथां, आरो एसिस्टेन्टआव दङ राहुल मोसाहारि बिथांजों लोगोसे लक्ष्मी ब्रह्म बिथां। डिअपिखौ खालामदों बिलिफां बर' बिथां। स' लोगोफोर नोंथांमोना जाय नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं, नोंथांमोना सानैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर। आसा खालामो अनसु प्रडाक्शन प्रेजेन्ट इउट्यूब चेनेला बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामगोन। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय, आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।